आच्छा दिनै जोङो बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियननि जानानै थांनाय साननै सिगां जे जोंहा किसान बाजार जे गामि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे गामिनि सासे जोंनि फंबाय 19 बोसोर बैसोनि राजा बर' बिथांखौ उदखारिफोरा जे इनाय आरो नेहात आखुनि हाबाफारि मावनानै बिथांखौ जे गावथारबाय। जोङो बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों बिनि थाखाय आरज गाबदों आरो बिथांनि मुङै जोङो जेवारि बाथि सावदों आरो केन्डेल लाइट सावदों। दा बेजों लोगोसे जोङो दिनै बनसुनि जानानै बेफोरबायदि नेहात आखुनि हाबाफारिफोरखौ सोंखारिदों आरो जोंनि बर' फोलेरनि बर' फिसाफोरा बेफोरबायदि नेहात आखुआव जे जिउ गोमानांबाय बेफोरखौ जोङो निन्दा खालामदों। बेजों लोगोसेयैनो जोङो बनसुनि जानानै बेखौनो बयबो रायजो राजा आइ आफा गासिबखौबो खावलायनो आखायाव लादों जे दिनै जे थासारिया दुंहाव थासारिया जागासिनो दं बेबायदि गावजों गाव एना एनि नासयलायनाय एबा बेबायदि बुथारलायनाय बेफोर जाहाथे जोंनि समाजनिफ्राय जोबलाङो, जायनि थाखाय जों गासैबो आइ आफाफोरा मेलेमजिबि बिथांमोनहा जों बयबो ज' जानानै मोजां सिद्धान्त लानानै जाहाथे बयबो दोलो नोगोरै ओंखारबोयो, जाहाथे सान्थि परिबेसा जोंनियाव फैफिनो। आरो बेजों लोगोसेयैनो जोङो खावलायहरदों एडमिनिस्ट्रेसन एबा प्रसासनखौ जाहाथे जोंनि साधारन आइ आफाफोरा बा जोङो बयबो जाहाथे मोजाङै थांनानै थानो हानायनि सुख सान्थियै थानो हानायनि गाव गावनि हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंजोबनो हानायनि जाहाथे जोङो मोनसे निरापत्ताखौ सरकारनिफ्राय जों मोननो हायो बेखौ जोङो सरकारनाव खावलायहरदों आरो जोंखौ सेफटि आरो सिकिउरिटि होनो थाखाय जोङो प्रसासनखौ खावलायहरदों। बेजों लोगोसेयैनो जोंनि जे समाजाव बेफोरबायदि दुंहाव थासारि बेफोरबायदि इनाय अनागार नासयलायनाय हाबाफारिफोर बेफोरो जोंनि मोनसे सुस्थ' समाज एबा गोरों गोरा समाज एबा बुजिना समाजनि मोनसे नीति नङा बा आदर्श नङा। बेजों लोगोसे नोंथांमोननि खौरांनि गेजेरजों जों बनसुनि जानानै बेखौनो फोसावहरनो आखायाव लादों जे गासैबो बेफोर थासारिखौ नोजोर बोनानै आरो जोंनि बर' फोलेरनि गांनाय उखैनायखौ सम्पुर्ण खालामनो जे जोंनि गोदोनिफ्राय दाबिबोबाय थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे दाबिबोबाय थानाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ जोङो सोलिफु दाननि एबा फैगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय KDSA फोथाराव जोङो आलादा रायजोनि जे दाबि एबा आन्दलन बे आन्दलनखौ जोङो फिर खालामफिननो थाखाय आखायाव लाबाय। बिनि थाखाय जोङो फैगौ 7 थारिखआव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि दारा एबा डिपुटि कमिशनारनि दारा जोङो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि आरो भारतनि नखर मन्त्रिनिसिम जे गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ जोङो गथायगोन। बिनि थाखायनो जोंजों लोगोसे गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै दोलै नोगोरै जोंजों हेफाजाब होफैनो आरो बर'नि जे गांनाय उखैनाय जे बर' रायजो राजा आइ आफानि जे थैयाव मोदोमाव देहायाव थानाय जे जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड बे बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियाव जाहाथे फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैयो आरो नोंथांमोनहा जोंखौ जोंजों लोगोसे बाहागो लाफैयो बेखौ आङो गुरैयै हांख्रायहरबाय।